मोनद' हारिनि जनजाति जानो नागिरनाय बेखौ जेरैखि जाया जों होबथालांगोन बिनि थाखाय बयबो खौसेयै हाबा मावगोन। हेल' लोगोफोर, प्रमद बर'आ मा होनदों नोंथांमोना खोनाबाय दा? दिनैनि दिनाव प्रमद बर'आ मानोथो जेबो बुंनो हायाखै? गोदो प्रमद बर'आ बुंनाय खोथा बियो गाव पावाराव गैयि टाइमाव प्रमद बर'आ बुंदों, बे खोथाखौ बुंदोंमोन। दिनैनि दिनाव प्रमद बर'आ सासे BTCनि CEM जाबाय। दिनै बुंदों प्रमद बर' पावार नांगौ, पावार मोनबाय, रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनानै देरहाहोबाय। बुंदो दिनैनि दिनाव पावार गैयिनि थाखाय नोङो गोदो होस्रि खालामदोंमोन, सावथिं खालामदोंमोन, दिनै पावार मोनबाय, नोङो BTCनि सासे CM जालायलायबाय। बुंदो एबार इनिसियेटिभ लादो, खामानिखौ मावदो। दिनैनि दिनावलाय मानोथो सिरि थाखो प्रमद बर'? बहाथो गिदिर गिदिर लेक्सारा? नों जे बुंदोंमोन सिगां पावाराव फैनायनि सिगां नोङो बुंदोंमोन गिदिर गिदिर खोथा, मावदो। दिनै पावारबो दंखासै नोंनाव, गोसोबायदि मावनो हासै नोङो। दिनै माबा उल्थासो मावगासिनो दङ प्रमद बर'आ। रायजो राजाफोर सानदो, अब्ला प्रमद बर'खौ सापर्ट खालामनानै मा मोनखो रायजो राजाफ्रा? BTCनि पावार फांसन गोमादों। BTCनि पावार फांसन गोमानो थाखायसो प्रमद बर'खौ सापर्ट खालामदोंमोन नामा रायजो राजाफ्रा? कमेन्ट बक्सआव लिरनानै हर, शेयार खालाम आरो प्रमद बर'नाव सों मानि थाखाय प्रमद बर'खौ सापर्ट खालामामोन रायजो राजाफ्रा? आरो प्रमद बर'आ मा होनो हाखो दिनैनि दिनाव? सोंदो रायजो राजाफ्रा प्रमद बर'नाव। गोदोबा गिदिर गिदिर लेक्सार होनो हादोंमोन रायजो राजाफोर, माने दिनैनि दिनाव अलमस्ट 2 इयार्स जानो जाबाय प्रमद बर'आ जेबो होनो हायाखै। गोदो बुंनाय खोथाफोरखौ दा जुदि गोसोखाङोब्ला एबा नुयोब्ला गोसोआव दुखु मोनो, रागा जोङो। प्रमद बर'आ गाव गोदो बुंनाय बायदिबा दिनैनि दिनाव बेबायदि जानो नाङामोन। बा प्रमद बर'आ दिनै गावनि लाबा लाब, गावनि सार्थ, गावनि बेनिफिट, गावनि इनकामनि थाखायल' दिनै प्रमद बर'आ साननायनि एबा खामानि मावनायनि टाइम दङ। बाट रायजो राजाफोरनि थाखाय प्रमद बर'आ साननायनि बेहा टाइम गैला। रायजो राजाफोर स' नोंथांमोना बयबो कनसियासनेस जानाया मोजां लोगोफोर। थेंक इउ।